हाय गाइस, खुलुमबाय। नोंथांमोनखौ आंनि गोदान मोनसे भिडिअआव फिन खेबसे बरायनायखौ बावहरनाय थाबाय। आसा खालामो नोंथांमोना गासिबो मोजाङैनो दं आरो आंबो मोजाङै दं। ओमफ्राय दिनैहाय आं मोनसे गोदान भिडिअ लानानै फैलायबाय आरोना। नोंसोरबो आंनि भिडिअखौ नायफालांबाय थादो। बिदिब्ला माबायदि जायो थौदो, बिदिब्ला आंनि भिडिअखौ नायलांबाय थादो। नै लोगोफोर, आं गोबाव जाबायमोन भिडिअ लाबोयैया। ओमफ्रायहाय माने मा लाबोनो, मा कन्टेन्ट, कन्टेन्टआनो जेबो गैयामोन आरोना। ओमफ्रायो बिदिनो गोसोखांबाय आङो, बिदिनो भिडिअ होयैयाबो गोबाव जाबाय होननानै आं दिनैहाय नै आङो ओंख्रि संनायखौनो भिडिअ बानायलायबाय आरोना, ओरैनो ससेनो। ओमफ्रायो माथो खालामनो ना, आरो दामानि एखेबारे समखौनो मोना मोना, मबाइलखौनो लानो सोलाबा जाबाय थादों आरोना लोगोफोर। आङो बिराद बेस्थ' बिजि आरो, माने न'नि खामानि आरोना, बेलेग खामानि नङा, बिदिनो न'नि खामानि मावनायावनो बेस्थ' जाना दं आरोना। ओमफ्राय दाथ' अखाबो हादों, जेरावबो थांनायबो जायाखै। ओमफ्राय मा भिडिअ खालामनो? ओमफ्राय बिदिनो नै आं दिनैहाय बे ओंख्रि संनायखौनो भिडिअ लाबोबाय आरोना। ओमफ्रायहाय बे जानाय संनाय जानायल' जागोन आरोना, बेवहाय जेबो जानाय नङा। ओमफ्राय बेखौनो नायलांबाय थादो लोगोफोर। मोजां मोनदोंबा लाइक खालामदो आरो कमेन्ट खालामदो। ओमफ्राय जाय जाय गोदान, साबस्क्राइब खालामनानै होदो। ओमफ्रायहाय बुंहरबानो जाबाय, आंबो बेक खालामफिननानै होगोन आरोना लोगोफोर। ओमफ्रायहाय आङो ओंख्रिखौ सिगांहाय बेदरखौ एवनानै लाग्रोदोंमोन आरोना। ओमफ्राय बिनि उनावहाय दायो बे जाखांनानै आं दै होनानै बेखौहाय माने आं ग्रेभि खालामगोन नालाय, ओमफ्राय नै दै होनानै ओमफ्राय दसे दोननोसै आरोना, मोजाङैनो गोदौ होनोसै। ओमफ्रायहाय बिनि उनावहाय जासिगोनबाय आरोना। माने आं बेदरखौ मोजां एवनानै लाखादोंमोन आरोना। ओमफ्रायहाय नै आंना ओंख्रिया मोनहां मोनहां जाबायानो, मोनबायानो होनजाबाय आरोना। मा होनो, गोबावजों भिडिअ लाबाथाय माबा जाया जाया मोनबाय थायो आरोना लोगोफोर। ओमफ्राय नै आंना ओंख्रिया मोनबाय आरोना, माने ओंख्रि नङा आरोना, बेदर भाजा ओमफ्राय टमेट'जों बयलार आरोना। ओमफ्राय जाबायानो, माने ग्रेभि नालाय ओंखायनो बिदिनो बानायनोसै, बे जाबाय। ओमफ्राय दा आं जानो थाखाय रेडि जाबाय आरोना। नै ओंख्रिया जाबाय आलु ओंख्रि ओमफ्राय टमेट'जों बयलार ग्रेभि। ओमफ्राय दायो आङो जानोसै आरोना लोगोफोर। ओमफ्राय नोंसोरबो नायलांखाबाय थाबानो जाबाय आंनि भिडिअखौ, आंबो नोंसोरनिखौ नायो आरोना। ओमफ्राय जानायाथ' जि जानो हाखायो आरोना, दाना आं बिराद जाग्रा जाबाय लोगोफोर। ओमफ्राय जाबाय आरोना, गोथाव जाथारदों आरोना। Thank you so माच लोगोफोर, आंनि भिडिअखौ जोबजासिम नायनायनि थाखाय। Thank you, love you all, bye.